Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलाव जायफोरा गोदान अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामनानै लादो। दा टाइमा फुंनि 8टा जाबाय। कन्ट्रलाव सरकारनि माइरं होगासिनो आं दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों। आइया दहायनो थांनानै आखाइनि प्रिन्ट हैखांबाय। आं दा माइरंखौ लायनो थांसै। नायलांबाय थादो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम। नोंस्रा लायखांबाय माइरंखौ लायखांबाय दासो थांनो नागिरदों एसे गोजान जायो जोंनि न'निफ्राय दा आङो साइकेलजोंनो लायनोसै बेसेबां केजि मोनोथाय जोंहा 22 नङाबा 23 केजिस मोनो खोमा साइकेलजोंनो लाबोनोसै नोंस्रालाय लायखांबाय आं दासो थांनो नागिरदों डिलारनि न'आ गामिनि सानजा साइडजों जायो जोंनिया सोनाब साइडजों जायो आं दा थांगासिनो मोननोसैयानो नोंबो लांफैदों सेरबेसे मोनो नोंसिनिया मिथियालाय खय केजि मोनो सानाखै आङो माइरं सुग्रा मेसिनाव सुनाय नायनो आङो बेसे गिलिर जाखो खमायखोना बारायखो बुंजागोन मोजां जाखो एसे दाख्लाबोसै थामा बायदि नालाय बारायाखैबो खमायाखैबो बेनो बे 64 बेसेबां खैमन दं मा होनो देरमन सेरब्रै आहा मोनखांबाय नै लानानै थांसै दा नै गोजोनाबो मोनबाय हेलो फ्रेंड्स दा टाइमा बेलासिबाय सान हाबसिगोन भिउआ बिराद मोजां फैदों नै सान हाबां-हाबांनि दा नैबेयाव सेंग्राफोरा रायजोफोरनिफ्राय फख्रि लादों ना फिसिनो थाखाय बोसोरथामनि बेयावनो फैदों आं दा सेंग्राफ्रा बेयाव नेबाय थायो नाखौ आदारबो होयो दा मानसिफोर दंना गैयाथाय नायनो फैदों आङो नै ओमफ्राय जोंहा पख्रि नेग्राया माखासेया फैथ'वाखै नै बे फख्रिखौनो सेंग्राफ्रा रायजोफोरनिफ्राय ना फिसिनो थाखाय लादों बोसोरथामनि नायाबो गिदिर गिदिर जाथारबाय नाया ग्रास काप दङ रौ दङ कमल काट दङ आरो खावैबो दङ गिदिर गिदिर जाखांथारोमोन दा केमेरा खेवनाय लोगो लोगो थाखुमाजोब्बाय खोमानाया बैयावसो हनै थालिर बिलाइनि देन्थाखौ बोबथिंगासिनो ग्रास कापआ बैथिंजाय ओमफ्राय नै बियो जों गामिनि मन्दिर गंगा फुजा होयो बे मन्दिराव मे नङाबा जुनाव गोग्लैयो गंगा फुजाया मे जुनाव बिराद गिदिर फुजा होयो बेयाव गामिनि रायजोयैनो जयै बे मन्दिरानो जों गामिनि जोबथारनाय जायो जायगाया बिनि उनावहाय ससे थांबावनानै दै मोनहैसिगोन ओमफ्राय बे दैया खुख्लुंनिफ्राय बोहैबोयो बेनो बोहैनानै ओरै खोलाहा गालाफारा दुनालि बिजनिनि दुनालि दै नांहैसिगोन बे दैयानो बिनि उनावहाय नैबे ओरै ससे थांबावबानो दैखौ मोनसिगोन दै बारबानो सारांगुरि होननाय मोनसे गामि मोनबावगोन आरो बे गामिखौ बारनानैनो बल्लांगुरि बाजार जाग्रा जायगाखौ मोनहैसिगोन आरो जों गामिनिफ्राय बे आं थानाय जायगानिफ्राय 1 किल'मिटारनि एसेसो थांबावबानो मोनहैसिगोन आरो बल्लांगुरि बाजार जाग्रा जायगाखौ
नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा मिथिखाबायानो जानो हागौ बलांगुरि बाजार बेसे गिदिर जायो। फ्राइडेआव जायो सुक्रुबाराव बेसेबांबा गिदिर जायो। खाथि खालाफोरनिया मोनथिखासिगोन।